खुलुमबाय आङो 32 नं हरिसिंगा बियाबनि भारतीय जनता पार्टी बीजेपीनि केन्डिडेट आरो दिनै बे समाव नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों आङो गासै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो सानदों। दिनै कोविड-19 भाइरासनि जि जेंना बियो बारानिख्रुइ बारा जाबोगासिनो दङ। दा बायजोआव थानाय गोबां सेंग्राफोरा दिनै गावबा गावनि गामियाव फैनो नाजागासिनो दङ। आङो बेनिखायनो खावलायनो सानदों जे नैबे भाइरासआ जोबोद गिख्रंथाव मोनसे महर लादों। बियो गामिफ्राव हाबनांगौ जायोबा बे बेरामा गोसारनांगौ जायोबा माने बेनिफ्राय जोंहा रैखा मोननांगौआ जोबोद माने गोब्राब जागोन। आङो बेनिखायनो गासैबो गामिनि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो सानदों जाहाथे जों बेनिफ्राय जोबोद सांग्रां जानानै थायो। गावखौ माने गिबियावनो जोङो रैखा होग्रोनांगोन। गावखौ रैखा होनायबा गावनि गामि गावनि हादोर जोङो रैखाथि खालामनो हागोन। बायजोआव थानाय जोंनि जिखिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला लोगोसे लेखा फरायनो थाहैनाय, खामानि मावनो थाहैनाय, साख्रि मावनो थाहैनाय गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ खावलायनो सानदों नोंथांमोना जिहेथु दायो आसाम सरकारा क्वारेन्टाइन सेन्टार बानायगासिनो दङ। क्वारेन्टाइन सेन्टाराव फैनानै जाहाथे मोजां रोखोमै थायो। गोबां जायगायावनो क्वारेन्टाइन सेन्टारफोरनिफ्राय खारखोमानानै न'आव थांनाय, गामियाव थांनाय बेबायदि माने घटना जों खोनाबाय थादों। बिदि खालामोब्ला बे गावबा गावनि गामिखौनो माने खैफोद माने खालामनाय जागोन। दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों जोङो 14 सान क्वारेन्टाइन सेन्टाराव थाथारनांगौ सरकारनि नियम बायदियै आरो जोङो सरकारनि खावलायनायखौ मानिना सोलियोबा जोंनि गावनि न'खर लोगोसे गावनि गामि गावनि हादोरा मोजां रोखोमै बासिनानै थागोन। आङो बेनिखायनो आरोबाव मोनसे खोथा खावलायनो सानदों जुदि नोंथांमोना दिल्ली, मुम्बाइ, बेंगालर, चेन्नाइ, केरेलायाव थानानै जुदि जेबो उसुबिदा मोनाखैब्ला हानायसिम न'आव एबा गावनि जायगायाव फैथ'यैया मोजां। मानोना जायफोर सुबुङा फैदों बांसिनखौनो माने दिनै कोविड-19 भाइरासआ गाग्लोबनाय खोथा जों खोनाबाय थादों। आरो दिनै सरकाराबो हाजासे नाजादों खिन्थु सरकारा हारसिंल' नाजानानै जेंनाखौ फोजोबनो हानाय नङा। जोङो रायजो राजा बिथांमोना बयबो जोङो खौसे जानानै सरकारनि खावलायनायखौ जोङो मानिनांगोन एबा सरकारजों हेफाजाब होनांगोन। अब्लासो माने भाइरासनि जि जेंना बे जेंनाया जोबगोन होननानै आं सानो। आरो बेनिखायनो बयबो जाहाथे सांग्रांथि जायो। आखाइ सुनाय, खुगायाव मास्क गाननाय, गोनांथि गैयाब्ला टाउन सहराव जानला मोनला ओंखारलांनाङा, हाथाय बाजाराव जानला मोनला ओंखारलांनाङा। दा जोङो बेनिफ्राय बयबो सांग्रां जानानै थानायखौ आङो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आङो आंनि फारसेनिफ्राय गुरै खावलायदों।